खुलुमबाय बड'लेण्ड खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम फैदो दानिया मिथिनो लानि दिनैनि गोदान खौरांफोरखौ। दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो निउस लाना फैलायबाय। गिबि निउसावनो दं जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया PM उषा बिथांखिनिफ्राय 20 कोटी रां मोननो हादों। मुलुगसोलोंसालि एबा फरायसालिमाफोरखौ गोख्रों जौगाहोनायनि थांखिजों 2013 मायथाइयाव मिरु सरकारजों फोसावजानाय PM उषा बिथांखिखौ मैया बेखेवदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जम्मु एन्ड काश्मीराव खुंजानाय मोनसे बायदि बिथांखि मेलाव भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों बेखेवना होयो PM उषा बिथांखिखौ। बे मेलावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोरायुंफोराबो भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों बाहागो लादोंमोन। बे मेलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्रा, लोगोसे रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, BTC सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिमोनजों लोगोसे इउनिभार्सिटिनि बिबुंगोराफोर आरो स्टाफफोर, बेजों लोगोसे आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड फरायसालिमाफोरनि गोरायुंफोरा बाहागो लायो। बेनिनो खौरांखौ लानानै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्राया माखासे गोनां खौरांफोर खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना खोनासंदो। जोङो दाखालिनो खबरखौ मोनदों जे प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव बे स्किमनि आन्दाराव जोङो 20 कोटी रां मोननो हानायनि मोनसे माबा फैबाय आरो दा बे जोंनि थाखाय बिराद खुसिनि बाथ्रा। मानोना जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम दङमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव, सर्टेज अफ क्लासरुम्स, माने एकाडेमिक बिल्डिंनि खेथ्रआव। ओमफ्राय जोंहा ओरैबायदि साथ्रफोर फैयो बाहेरानिफ्राय, हस्टेल जों होनो हायामोन। ओरैबायदि साथ्रफोरना गोजान गोजाननिफ्राय फैनायफ्रा खस्थ'यै माखासे PGफ्राव थानांगौ जायोमोन, लजिंफ्राव थानांगौ जायोमोन। दा बेफोरखौ नायनानै जोङो नैबे फैसा मोननायजों, नैबे 220 कोटी थाखानि गेजेर माबाजोंनो जोङो रिसार्च स्कलार आरो बे PG स्टुडेन्टफोरनि थाखाय जों गोदानै हस्टेल लुनो हागोन माने लुनायनि माबायाव जों अलरेडि जोंना प्रप'जाला बा बेखौबो मोनसे दंफाखायो। आरो स्पेसियेलि बे माबानि बेलायाव आरो रिसार्च स्कलारनि बेलायाव जों बिराद गुरुत्थ' होदों जाहाथे रिसार्चआ मोजाङै मोजां जानानै थांथों, बिनि साथ्रफ्रा मोजाङै खालामनो हाथों जायगायावनो थानानै। बेनि थाखाय बिसोर जोङो बाहेरानिफ्राय जाय साथ्रफोर फैगोन, जेनेबा जोंनि खाथियाव दा बांलादेशनिफ्राय जोंनाव फरायसाफोर दङ, नेपालनिफ्राय फैनो हागोन, भुटाननिफ्रायबो फैनो हागोन, फैनायनि माबायावनो दंजोबो बिसोर दा बिसोरनि थाखाय जों बाहेरानि स्पेसियेलि द स्टुडेन्टस कामिं फ्रम द एब्रड, बाहेरानिफ्राय फैनाय साथ्रफोरनि थाखाय जों बेनि थाखायबो एक्सट्रा मोनसे माबा हस्टेल लुनानै होनो हानाय खिनिखौ जोङो नैबे फैसाजों जों मेनेज खालामनो हागोन आरो स्पेसियेलि जोंना माखासे इकुइपमेन्टस, स्पेसियेलि फर दा साइन्स स्ट्रिम्स, बे साइन्स स्ट्रिमफ्रा ओरैबायदि माखासे जोंहा इकुइपमेन्ट्सनि थ्रुयै जोङो साथ्रफोरनो माखासे रिसार्चनि खामानिखौ जोङो मावनो होनो हानाय नैबेखिनिया जोंहा खमथा बारा गैयामोन। दा जोङो नैबे ग्रेन्टनि गेजेरजों जोङो आसा खालामनो हायो जों माखासे जिनिसखौ लाबोनानै बिसोरनो साथ्रफोरनि मोजांनि थाखाय जोङो नैबे इकुइपमेन्टस बा इन टार्म्स अफ मेसिनारिस माखासे जिनिसखौ जोङो कमन इन्सट्रुमेन्टेसन मोनसे बिल्डिंनि गेजेरजों इनस्टल खालामनानै जों साथ्रफोरनि मोजांनि थाखाय बानायनो हासिगोन होननानै आसा खालामनो हाबाय आरो दा। बेयो जोंनि माबानिफ्राय गोजौनिफ्राय फैनाय मोनसे इन्सट्राक्सनखा। बेयो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, बेनिफ्रायनो नैबे इन्सट्राक्सना फैखादों जे एफिलिएटेड कलेजेसफोरनि प्रिन्सिपालफोरखौ लेंहर, जायगानि MP, MLA, ओमफ्राय MCLA, EMsफोरखौ लेंहरनानै नैबे कनफारेन्सआव थाहोनांगौनि मोनसे माबा जोंनाव इन्सट्राक्सन फैदों आरो दा बे इन्सट्राक्सन मथे जोङो बयनिसिमबो जोङो इनभाइटेसन हरदोंमोन। माखासेफ्रा माखासे बिजि सिडिउल थानायनि थाखाय नुजाफैनो हायाखै। दा जोंनाव सासे EMआ फैनो हादों, उइलसन हासदा, बिथाङा फैदों आरो बे बिथांनो आंनि गोसो सिंनिफ्राय बिराद मोजां मोनसे साबायखर बावनो लुबैयो। आरो जों जे नैबे माबाखौ मोनदों, दा नैबे ग्रेन्टखौ, बियो थ्रु रुसा जानानै थांदों गभर्नमेन्ट अफ आसाम। बाहाय जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे अबदान दङ, कन्ट्रिबिउसन दङ। बेनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि इउनिभार्सिटिनि सायाव रेकमेन्डेसन हरामोनब्ला जोंना नैबे मोननायनि बारा चान्स थायामोन।
जिखुनु जाया रुसानि थ्रुयै चिफ मिनिस्टारनि रेकमेन्डेसना थांनानै जों बेखौ मोननो हानायनि थाखाय आं आंनि गोसो सिंनिफ्राय आन्थरिक मोनसे धन्यबादखौ आङो जोंनि नैबे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानोबो आङो आंनि धन्यबादखौ जासियो आरो थिग बिदिनो जोंनि जाय माबाखौ नैबे प्रजेक्ट नैबे स्किमखौ प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियाननि आन्दाराव जे माबाखौ दिनै लन्च खालामबाय प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांनिनो बुंनो थाङोब्ला बे मोनसे स्किम बिराद गिदिर मोनसे स्किम आरो फर दा एडुकेसनेल इन्स्टिटिउसन देट वान अलस' माने हाइस्ट इडुकेसनेल इन्स्टिटिउसनफोरनो नैबे ग्रेन्टफोरखौ होनाय जादों दा बे ग्रेन्टफोरनि गेजेराव जोंनि नैबे मोनसे इउनिभारसिटियाबो आसामनिफ्राय मोनथाम इउनिभारसिटिया मोनदों कटन इउनिभारसिटि डिब्रुगड़ इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि दा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया जे नैबे लिस्टआव हाबनो हानाया जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव मोनसे जों बेखौ जों प्राउड फिल खालामनो हायो आरो जों मोजां मोनदों बेनि थाखाय बिराद खुसि मोनदों আমি বহুত ধন্যবাদ দিম মই পুরা ইউনিভার্সিটি ফালৰ পৰা ষ্টুডেণ্ট কমিউনিটিৰ ফালৰ পৰা এইটো ৰিজনৰ ফালৰ পৰা প্ৰাইম মিনিষ্টাৰ আৰু উচ্চ শিক্ষা বিভাগ নিউ দিল্লী আমি আন্তৰিক ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিম এইটো আমাৰ 20 crore দিয়াৰ কাৰণে বিভিন্ন সময়ৰ লগৰ ফালৰ পৰা বহুত সহযোগ আমি পাই আছোঁ গাইডলাইন বি পাই আছোঁ আমাৰ লগতে হায়াৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট অনলাইন মিটিং বি হৈ থাকে নিউ দিল্লীৰ পৰা ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা বি হৈ থাকে আমি ফিডবেক আৰু গাইডেন্স লৈ আমি কাম কৰি আছোঁ আমি এইটো স্কিমৰ পৰা PM ওষা স্কিমৰ পৰা প্ৰাইম মিনিষ্টাৰ উচ্চ শিক্ষা অভিযান এইটো স্কিমৰ আমি 20 crore পাইছোঁ তাৰ ভিতৰত আছে ৰিচাৰ্চ স্কলাৰ হোষ্টেল আৰু প্ৰফেচাৰ্ছ কোৱাৰ্টাৰ্ছ একাডেমিক বিল্ডিং আৰু এটা ৰিচাৰ্চ স্কলাৰ হোষ্টেলটো আছে আৰু এটা আছে এইটোৱে আছে এই তিনিটাই আছে ইউনিভাৰ্চিটিৰ কাৰণে আমাৰ এটা বহুত হৈছে আমি ৰিচাৰ্চটো বহুত ডেভেলপ কৰিব পাৰিম আৰু আমি একাডেমিক এফেয়াৰ্ছ বেছিভাগ আমি ফ'কাছ কৰিব পাৰিম আমাৰ যি ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আছে এতিয়া এইটো বহুত বুষ্টাপ হ'ল এইটো কাৰণে আমাৰ এতিয়া ইণ্টাৰনেশ্যনেল স্কলাৰ বি আহিব এবাৰতো আমাৰ নেপালৰ পৰা বি স্কলাৰ আহি এডমিশ্যন লৈছে আমি লাহে চেষ্টা কৰি আছোঁ ভূটান সাউথ এছিয়ান কাণ্ট্ৰিজবিলাকৰ পৰা ভূটান বাংলাদেশ এইবিলাকৰ পৰা ৰিচাৰ্চ স্কলাৰ আনি কৰিম তাৰপিছত আমাৰতো NEP 2020 ইণ্ট্ৰডিউচ হৈছে কলেজবিলাকৰ ইণ্ট্ৰডিউচ হৈছে আৰু ইউনিভাৰ্চিটিৰ ইণ্টিগ্ৰেটেড কোৰ্চ বি নেক্সট ছেছনৰ পৰা ইণ্ট্ৰডিউচ হৈ আছে আমি পুৰা চেষ্টা এটা কৰি আছোঁ ইউনিভাৰ্চিটিটো আপডেট কৰাৰ কাৰণে আৰু যেনেকৈ আমাৰ এটা ওৱান অফ দি বেষ্ট ইউনিভাৰ্চিটি হয় ইণ্ডিয়াৰ ভিতৰত তেনেকৈ আমি চেষ্টা কৰি আছোঁ আমি কোঅপাৰেশ্যন বি পাই আছোঁ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলৰ পৰা বি বহুত কোঅপাৰেশ্যন পাই আছোঁ আৰু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা বি কোঅপাৰেশ্যন পাই আছোঁ লোকেল ইণ্টেলেকচুৱেল আৰু লোকেল একাডেমিক্স এওঁলোকৰ পৰা বি আমি পাই আছোঁ আমি আমাৰ ফৰ্মাৰ ষ্টুডেণ্ট যিবিলাক আছে তেওঁলোকৰ পৰা বি এলুমিনিৰ পৰা বি আমি কোঅপাৰেশ্যন পাই আছোঁ আৰু ইউনিভাৰ্চিটি আমাৰ পুৰা এমপ্লয়ি এডমিনিষ্ট্ৰেশ্যন আৰু একাডেমিক্স सब মানুহ ফুল্লি কোঅপাৰেট কৰি আছে बिटिआर सरकारनि आरो मोनसे बाख्नायजाथाव हाबा मुसलपुर थावनिनि मुसलपुर जौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया बिटिआर फिसारि बिफाननिफ्राय ना फालांगिरिफोरनो साइकेलजों लोगोसे आइस बक्स राननानै होदों 1000निबो बांसिन ना फालांगिरिफोरनो बे साइकेलखौ राननानै होनाय जादों बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' केबिनेट मन्त्रि उर्खाव गोराब ब्रह्म आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो गोजोन्थों